रावबो गैया मालाबानो बासन बाथिखौ बोखारनानै माबायदि मानजो फैगासिनो नालाय आयु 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 गेलेबाय थानाय मानसिया मालाबानो फैब्र'नानै न'आव रावबो गैयाबाथाय जा जाद जाद खालामखायोना सोर खालामनो होनाय नोंखौ इदि हा सोर खालामनो होनाय थोरसि सुनाय साला बिदि बे सुखानायखौ मानो इदि खालामजोबखो नोङो हा थोरसिया सुखानायसोमोन बियो थोरसिया सुखाजोबनायसोमोन बियो सुखानाय नङा थोद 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 मानो इदि खालामनाय नोङा नायलाय माबायदि खालामजोबखो थोरसिखौ जाद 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 खालामखायोलै मानसियानो आयौ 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 ओमफ्राय अबेखौ बोरै हानखो साबुनखौ बोरै हानखो गायाव हानबाय थोद जाबाय जाबाय दैयालाय दैया जा मावथि जाबाय आरो नोङो हा मा जाखो